आं जय बिक्रम जमातिया त्रिपुरा राम सेनानि प्रेसिडेंट जेमो भिडियो नाय तंनाय बाय दादा सं काहांके बुसिना दी ते खनाय नारक दी तमान हमले सिनि समय बेलाय कम ताबक जों ताबक बेलाय ने खासि रोगानि समय सिनि पिसाफोरनो जों ताबक लेर लाहांके बेलाय उलप जों बनि उ लेर मानि उलप जों गोबां मा बनि बांमा बुगिनाय जे एनआरसी सीए नि बांगै इलेक्शन सगां थाइसा कक साया रक्सि ताबक एक्टिव तमानि हमले बरक सिगो ताबक बरक सीए नि बांगै थाइसा कक साया अंके बसकां फाइनि एमडीसी इलेक्शन गो बरक बुट सांगानिफ्राय बुट माया खानाय जों तिरप्रा सारमके कबर ज्ञान करि देवा सखायदे बरनो बाद ददि सिनि जों सिमो आन्दोलन मा खायनाय जदि सिनि रक पकय तंखे उ सिए अंके तमा अंनाय निरक किसम मुइतो खायलायदि बैनि बरक सिनि हागो हाफाय जों तेबो सातक जागनाय सिनि बो सारंनि साथाय नुंथाय तेबो सैजागनाय ताबक आवट लागो सिनि बरक सलां थों ब्रें थों सेबिया जदि सि ताबक सिए पाइके ते 10-20 बছর পরে एडिसि एरिया गबो सिनि बर रक सातक जागै बहाय के नै सेब आवटला हाय जे ता आवटला नि कंडीशन हाय बहाय एडिसि एरिया गो बंग पाइनाय अच्छा निरक आनो कासे कक साले हर एकटा दुइटा गो सामुं नांगै बरक नि एरिया गो दे थांग्रा सामुं नांगै थांपासिबो खाकिरि करके मा थाङो आजके सिनि बर रक बुसि थाय बरनि बरक नखे तमानि हर एकटा दुइटा सिनि पास सिनि बरक नि पारागो फाइगै चक नंगै थुगै तंगै थांमा अरनि सिजागो बरनि सादिन बोसोक सिनि सादिन बोसोक आं डाइरेक्ट कक सानाय बै आनो कम्युनेल होनाय के हथों आनि बाहाना जोक आनि दादानि बरनि भबिष्यत दं लागे आं कक साइ तंमानि आं कम्युनेल अंका आं कम्युनेल नो तमा पुलिस केस होनाय रदि त्रिपुरा हानि बांगै आनि दादा आनि बायसंनि बांगै एक बारिया 100 बार आं जेल थांगानि सयगो बरकनि गो बताबो किरिमों फाइगोन नांनाय बैनि हागो थांगै बैनि नगो थांगै उ हानि मालिक ननु उ नगनि मालिक ननु सातगै तगै तंखे उ नगनि उ हानि दिख्लायगै तख्लायगै रजागनाय हि बरक सिगा नांनाय अमन 1971 नि त्रिपुराया अमो 2024 नि त्रिपुरासि हि बरक सिगा नांनाय जदिसिनि बाय बाहना जगनो मकल हाया बेनायखौ मकल सख्लायगै खिबेगै रजागनाय हि जदिसि याक हाया बैरुंके याक ता सगै खिबि रजागनाय हि ताबक ते जों मोंसा पलिटिकल पार्टी नो बिसास खायमालिया उ जों सातक जागमानि उ सिनि बाय बाहना जगनो याक हाया बैरुं जागमानि बनि yok नाय के जों पलिटिकल पार्टी नो सपोर्ट खायमों सामाया आसगला आं सिलाहा जों त्रिपुरासा थैमारनाय के बरनाय ताबक थैमानानाय के बनानाय सिनि प्रश्न अमसि मांनाय सिनि थै तसा कलायमानि बसकां फाइनाय भबिष्यत को सिनि बोसा रक तक जागमानि सातक जागमानि बोथार जागमानि रेप खायजागमानि मुक्ति रमानाय दे जेके बैसासा उ हानि बांगै सामों खाय तंनाय रंनो कासे कक सार मोंते कासे कक सामों बरक जोंनो गुलि कक मानाय बरक जोंनो जेल को दामानाय बरक जोंनो बुथार मानाय आपन बरक जेसिनि वा सकमानि जेसिनि आइडियोलॉजी बनो बरक ओ दुनियानि मोंसा शक्ति मोंसा पावर न बनो जोंनो मुथागमाया मासा बरक आनो सागो वायलेंस बुलाय तगलाय बाय मोंसा माया आं पालमाया तमाबा वायलेंस तमाबा बुलाय तगलाय निजिनि फा फुनुगै निजिनि शक्ति फुनुगै बैनि हागो थांगै बैनि नगो थांगै बुगै तगै सातगै अरनि ओ हा मालिक नग मालिक नो बुगै तगै तंमानि बसि वायलेंस आनि नगो फाइगै आनो बुगै तगै तंफाइमानि ओ बनो कासगानि थानि थैमा रखे रमानि थैनागा नांखे नामानि बो वायलेंस या बनो सेल्फ डिफेंस हंगो।